इउटुबारफोरनि रुल्स नङा जों टीमनि माखासे रुल्ससो बानायनो नागिरदों। हेल' खुलुमबाय बयखौबो दिनैनि गोदान भिडिअ नोंथांमोनखौ बरायबावनाय जाबाय। दिनैनि भिडिअ लाबोनायनि रिजनानो जाहैबाय बर' इउटुबारफोरनि गेजेराव आरो सोर रुल दानो नागिरदों बेखौ आंनो खोन्थादो। नंगौ नामा? दावहा बर' इउटुबारफोरनि नायलाय हायै गिलु बालु दावहाया। सोर खोन्थाखो रुल्स बानायनो नागिरदों होननानै? आं ओरैबायदि लाजिनोबो ओंखारो मिनिनोबो ओंखारो। कौन है ये लोग? कहां से आते हैं? जों बोरैहाय रायज्लायोबा जोङो सरकारजों जों मोजाङै मोजां रायज्लायनानै जों पाबखौ आरो लोगोसे माखासे रुल्स बेयाव पुट आप खालामगोन। रुल्सफोरखौ आं नोंथांमोननि सिगाङाव दानो बुंथ'नो सानला। समझ रहे हो? समझ रहे हो आप? समझ रहे हो ना? माखासे रुल्स दङ बे रुल्सफोरखौ आं पुट आपखौ खोन्थागोन। नाथाय बे डेम'क्रेसि कान्ट्रि बे भारत हादरा डेम'क्रेसि बयहाबो बुंनो हानाय मोन्थाय दङ। नाथाय माखासे बेवहाय रुल्स थागोन बे रुल्सखौ जोङो चीटिंग करता है तू चीटिंग करता है तू। बेनिखायनो आं बुंदों बबे खेत्रआव जों इउटुबारनि रुल बानायनो नागिरदों, बबे खेत्रआव जों अल बड' इउटुबारनि रुल्स बानायनो नागिरदों। बे दावहायाव नों जेननांगोन। बियो आंनि चेलेन्ज। अल बर' इउटुबारफोरनि मिटखौ लानानै दा गोबां सोंलाय फिनलाय सिखारगासिनो दङ। बेनिखायनो आङो दिनैहाय रावजोंबो लोगो जानानै खोथा बुङा, आङो गेजेर गेजेर बुंलांगोन ओरैबो बिथांमोना मानि थाखाय बेफोरबायदि जाबाय थादों आं मिथिनो मोना। बे बड' इउटुबारनि मिट लानो नागिरनायावहाय बिएम सोदोब चेनेलनि बिगोमा प्रकाश नार्जारी बिथाङा फंसे बाथ्रा बुंब्रलांदों, फंसे ना फंनै बाथ्रा बुंब्रलांदों। दा बे बाथ्राखौ बुंब्रनायनि थाखायनो ओरैबायदि हिट जागासिनो दङ दा बर' इउटुबारफोरनि प्लेटफर्मावहाय मा बुंबावनो, ओरैबो जेना दोन आंनि जिउआव जेननाय सोदोबानो गैफेरा। आरो सोरबाया बुंलांदों बिनि सायाव भिडिअ बानायहाय फिसा इउटुबारफ्रा भिउस जानायनि बिसोरो बेफोरबायदि खालामो, बैफोरबायदि माने जोंनि आसि थुनानै गालांदों सोरबा गिदिर इउटुबारफ्रा। नोंथांमोना नायदोंना नायाखै आं बेखौ मिथिया। आरो बिएम सोदोब चेनेलनि बिगोमा प्रकाशआ बुंदों माखासे रुल्स बेयाव पुट आप खालामगोन। रुल्सफोरखौ आं नोंथांमोननि सिगाङाव दानो बुंथ'नो सानला। नाथाय बिथाङा बुंदों आरो अल बड' इउटुबारनि चेयारमेन एबा गायसनगिरि फाउन्डारा सोर जागोन होनोब्ला बिएम सोदोब चेनेल। नोंथांमोन स्क्रिनशटबो देखायगोन, गाहायाव नायलांनो जाबाय बिएम सोदोब चेनेल प्रकाशनिफ्राय। माने इउटुबारफोरनिबो चिफ मिनिस्टार जानो ओंखारखो ना माखो आं जेबो मिथिला बेयावहाय। मा जाबावगोन बिसोरजों? आङो बेयाव जेबो प्रेसार गोनां खोथा बुंनो गोसो गैला। आरो गोबां रायजो राजाफ्रानो बुङो नोंसोर मानो इउटुबार नांलायबाय थासै। बे नांलायबाय थासै होनग्रायानो फैनानै आराम नायनानै बेयाव रायनानै बेयाव मोजां कमेन्ट हरगोन बिदिबो दं। बेखायनो आं बेखौ लाफानाय जाबाय। जोंनि थाखायथ' जेबो नङा बेफोरो। दा आं बिनि सायाव मा खोथा सावरायनो आं खोथाखौनो आन्दायबाय। आङो बिनि सायाव भिडिअ बानायनाया बेनो लास्ट जागोन आरो आं बिनिफ्राय भिडिअखौ बिसिनि सायाव बानायनाय जानाय नंला। बिथांमोना मिलाया बेबो रिप्लाय होयो, बैबो रिप्लाय होयो। भिडिअ कलाव खिथे नांलायनाय नुनो मोनबावबाय बिसोरखौहाय। बिनि सायाव आं मा बुंबावनो, आं बेखिनिखौनो बुंनानैहाय फोजोबबाय। नोंथांमोनानो रायजो राजायानो बिजिर खालामदो सोरनिया मा गोरोन्थि दं, सोरनिया मा गोरोन्थि गैया। बेफोरखौ कमेन्ट बक्सआवहाय जानायनानैहाय नोंथांमोना खिथाहरबानो जाबाय। दा आं रावनिबो सायावहाय हिट खोथा बुंनो गोसो गैला। गोबां इउटुबारफ्रा बुंलांदों जों फिसा इउटुबारफोरखौहाय आसि थुनानै गालांदों। माने बिसोरो भिउस मोननो थाखायनो बेफोरबायदि बानायो फिसा इउटुबारफ्रा होननानै खारिनानै गालांदों। बिनिखायनो आङो एसे सौथुनाय मोनदों, गोसोआव थिर गावदों। दा बेखिनियानो लोगोफोर, आङो दिनैनि भिडिअखौ बेयावनो फोजोबबाय। गोजोन्थों बयनिसिमबो।